गोजोनथाव खौरां लोरगि थियेटार ग्रुप मोसाखावरि हान्जानि गेदेर जाफुंसारनाय। लोरगि थियेटार ग्रुप मोसाखावरि हान्जाया बर' हारि आरो ओनसोलनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। रायजोआरि थाखोनि हारिमु बादायलायनायाव देरहानानै हारि आरो ओनसोलनि थाखाय लोरगि थियेटार ग्रुप मोसाखावरि हान्जाया गोग्गानाय लाबोदों। आसाम सरकारजों खुंजानाय रायजोआरि थाखोनि हारिमु बादायलायनायाव नैथि बान्था आवग्रिनो हादों क'क्राझारनि लोरगि थियेटार ग्रुप मोसाखावरि हान्जाया। बेखौनो दिनै लोरगि थियेटार ग्रुपआ लोरगि थियेटार ग्रुप मोसाखावरि हान्जाखौ बरायदों। आसाम सरकारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव जिल्ला थाखो, बिधान सभा थाखो आरो रायजोआरि थाखोनि आसाम हारिमुआरि जांख्रिथायमा हारिमु बादायलायनायाव बान्था आवग्रिनो हादों क'क्राझारनि लोरगि थियेटार ग्रुपनि मोसाखावरि हान्जाया। रायजो नाङैनो हारिमुनि बिथिङाव जांख्रिथाय लाबोनायनि नोजोरजों आसाम सरकारनि बिथोन बायदियै थांनाय माखासे दानफोर सिगांनिफ्राय BCDC थाखो, जिल्ला थाखो, बिधान सभा आरो रायजोआरि थाखोआव आसाम हारिमुआरि जांख्रिथायमा हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन। बेबादिनो सन्जीब कुमार ब्रह्मनि दैदेननाय लोरगि थियेटार ग्रुपनि मोसाखावरि हान्जाया गावसिनि रोंग'थिजों बाख्नायजाथाव मोसानानै दिन्थिनायनि गेजेरजों BCDC थाखोनिफ्राय जागायनानै रायजोआरि थाखोनि बादायलायनायसिम लोरगि थियेटार ग्रुप मोसाखावरि हान्जाया बान्था आवग्रिनो हादों। बेबायदिनो LAC थाखोआव नैथि बान्था, जिल्ला थाखोआव सेथि बान्था आरो रायजोआरि थाखोआव नैथि बान्थाखौ आवग्रिनो हादों। जागायनायनिफ्राय रायजोनां थाखोसिम बान्था आवग्रिनो हानायनि थाखाय दिनै लोरगि थियेटार ग्रुपआ क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय मावखुलियाव लोरगि थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मनि दैदेननायाव मोसाखावरि हान्जानि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ बरायनाय जायो। आसाम हारिमुआरि जांख्रिथायमा हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आसाम सरकारनिसिम साबायखर जासिनानै इयुनावबो बेबादि हाबाफारिखौ आसाम सरकारा खुंलांबाय थागोनखौ मिजिंथिनाय फोरमायो गाहाय नेहाथारि सन्जीब ब्रह्मआ। गोग्गानायाथ' गोग्गाथावानो एसे दा बे जाहैबाय जोङो गोग्गानानै मानो होनोबा जों बेवहाय खालि बर'नि गेजेरावल' बादायनाय नङा, आरो बाव बबेबा सोरबा कम्पिटिसन खुंनानै बा सोरबा गभर्नमेन्टआनो गोबां प्रग्रामबो जायो, कम्पिटिसन जायो, बाहाय थांबाय, बाहागो लाबाय, रेजिस्ट्रेसन खालामबाय, देरहानानै फैबाय बे नङा। एकदम गाहायनिफ्राय BCDC लेभेल बा पन्सायत लेभेलनिफ्राय मिउनिसिपाल लेभेलनिफ्राय सायख'जायै दावखोनानै फैनाय हिसाबै बेहायथ' जोबोद गोग्गाथावानो। दा बेखौ गोग्गाथों होननानै दुगाबो जायाखै। दा दुगा जानाय मानेथ' जोबस्रांनाय, जायनि थाखाय जों बेखौ बिराद गोग्गानाय मोनदों। जोङो देरहासार जानो हानानै पजिसना जेखि जाया मानो जोङो देरहासार जानो हानाय, सेथियानो जा, नैथियानो जा, थामथियानो जा, बेनो जोबोद गिदिर। जों आसामनि गासिबो हारि माहारि, गोबां हारि माहारिनि दं आसामाव, गोबां फक डान्सफोर दंमोन बेवहाय, राजबंसि, सान्थालि, राभा, आहम, गोबां मिसिं, टिवानि गासिबो दंफैजोबोमोन आरो। दा बेनि गेजेरावनो जोंहा नैथि बान्था हिसाबै जोंहा मोननो हादों। दा बेवहाय आं गुबुनखौबो रायखांदेरनो सानदों जाहाथे बिथांमोनाबो एसे थुलुंगानाय मोनो। जोंहा बे ग्रुपआव नैथि हान्जा बान्था मोननो हादों। बर' मोसानायानो मोननै बे ग्रुपआव, मोनसेया सनितपुरनि आरो मोनसेया जाहैबाय आरो A ग्रुपआव आरो B ग्रुपआव थामथि बान्था मोननो हादों गवालपारानिफ्राय, दुधनैनिफ्राय थामथि बान्था मोननो हादों। बेनिफ्राय सेथि बान्था मोननो हादों C ग्रुपआव उदालगुरिनि सानजारां आर्ट एन्ड कालचार सेन्टारनिफ्राय रौतानिफ्राय आरो। दा बिथांमोना बयबो, आं बिथांमोनखौबो कंग्रेचुलेसन होनो सानो। जाय बिथांमोननो गुबुन जायगानिफ्राय देरहादों, जायफ्रा बे आसाम सांस्कृतिक महासंग्रामाव देरहानो हादों, गुबुन मेथाइ खननायानो जा, बिहु मोसानायानो जा, बयनिसिमबो आं कंग्रेचुलेसन होनो सानो। आरो बानजायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो, आरो स्टार्टिं LAC लेभेल, BCDC लेभेल आरो माबासिमाव LAC लेभेलसिम आंबो बिजिरगिरि महरै माखासे जायगायाव थानो मोनदों। बेखिनिखौनो, आरो बिराद इयुनावबो बानजायबाय थागोन होननानै बे हाबाफारिखौ जों मिजिंथियो। गोजोननाय थाबाय। गोसोखौ मोजां मोनदों आरो जे जों देरहालांनो हादों। जोङो गोबां प्रेक्टिस होदों आरो गोबां खस्थ'जों जों देरहानो हादों आरो जों गोसोखौ मोजां मोनदों आरो। बबेनिफ्राय जागायजेनाय कम्पिटिसना? BCDC निफ्राय जागायनाय। बिनि उनाव LAC आरो जादों, ओमफ्राय बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलाव, ओमफ्राय लास्टआव स्टेट लेभेलावबो जों देरहानानै
सेकेन्ड प्लेसावहाय देरहानो हादों आरो जों। मा मोसानायखौ बादायनायाव मोसादोंमोन नोंसोरो? जोङो बागुरुम्बा। बागुरुम्बा। औ। नोंसिनि बे जाफुंसारनायाव सोरनि बिहोमा दं होननानै सानो, सोरखौ बाख्नायनो सानो? जोङो सार सन्जिब ब्रह्मआ। बिनि दैदेननायावनो नोंसोर बेबायदि बाहागो औ। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रेमेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबार खालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाइ बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।